बे가 दङर' खामानिया फुरा जासिगोन आंहा दिनै फैसाखौ दा बेसेबां दोननो आङो हाजारसे नङा हाजारनै नङा हाजारथाम दोनगोन आङो हाजारथाम हाजारसे हाजारनैबा बोरैबा जाद्रायगोन बाथ्राया होखारहरनायनि बाथ्राना एसे बुरजा दोननांगोन नङा हाजारथाम नङा हाजारबा दोनगोन आं हाजारबा होनबासो होखारहरनो मोजां जागोनलै जोंनि फन फैलायखौलै हेलौ सना मायो मायो खामानिया मावबायना मावाखै मावनो नागिरदोंलै नै थगायनो लामा मोनाखै नोङो आंखौ हा ओइ थगायाखैलै सना सयथिनिबोलै नै मेगन बेख्ला बेख्लि फोथायाखैबा दे होनबा माखारै माव दे खामानिफोरखौ आंहा धैर्य गैला धैर्य हमबाय थानो हाला आङो दैलै सना जागोन दे लाखि खामानिखौ मावनांगौ ना मावनाङा आङो रायज्लायनो बादों आंजों रायज्लाय मा खामानिखौ मावनो हाया नामा दिस्टार्ब जायोलै एसे सना मानो बुजिया दे दोनथ' मोनफैना होबा मा जागोन नोंनो बुंनाय सना दे र' सना मोनसे बाथ्रा फैसाखौ आङो बेसेबांसो सोना दोननांगौ बेगाव 5,000सो दोनबा हामगौमोन आरो दे होनबा एसेबाङानो दोनगोन दे आङो सैतान साला नोंहा माथो फैसा गैयानोलै दा अबेनिफ्राय 5,000 मानि फैसा ओंखारखो नोंहालाय मा होनना थगायनो आं दा मा होनना मा जाखो बुंनाय माबालाय थार लादों आं सना थारसो लादोंलै सना नों मानो आंखौ फोथाया फैसायानो गैथारा जादों आंहा दे माखारै माव होनबा खामानिफोरा दे होनबा सना बाय आइ लाभ इउ नोंथा होनना बुं दोन मा आइ लाभ इउ बुंबाबो रायजायोसोलै दानिया दोननोसै फैसाखौ दोननो हाबालै फैसाखौ हिनजाव नोङो बे न'आव थानो मोनला थफ्ला थफ्लि मोनखादोसो नोङो गाबोनो गेट आउट खालायहरसिगोन नोंखौ नोंजों आंजों सानैबो जमानो संसार जानो मोनसिगोन या आंबा रंजाखारो बागुरुम्बा मोसानोसो लुगैसोबाय आङो बागुरुम्बा आङो टाक्लाजों हाबा जानो मोनसिगोन आंदि ओरैबायदि रंजादोंना बेसेबां मोसानोसो लुगैसोबाय आङो खुसियावनो थानो हाला आङो हरसेया बागुरुम्बा मोसाबाय थागौमोन आं दा दामग्रा थाबा ओरैनोबाबो आङो मोसानो रोंसोगौ बागुरुम्बाखौ आंनि बायसि रावबो मोसानोबो रोंखाया आंसो मा रोंखागौ सम माबा लाजिखांनायबो मोनोलै आङो हाबा जानाय होनना बुंबा आङो खेबसेबो हाबा जाफेराखैना बेनिखायनो एसे लाजिनायबो मोनो आंनि सनाया खामानिखौ दिनै मावमारबाय दे आंलाय मावनो हायासो सानदोंमोन आंखौ होनबा टाक्ला सनाया गोसथोमारो थुलाबखामारो आंखौ आइ लाभ इउ टाक्ला सना लाजिनायबो मोनखांसै आं माबा गावखौनो गाव टाक्लानि मोजां हिनजाव थफ्ला थफ्लि बोनबायना बोनाखै नोङो हा नोङो आंनि टाक्ला सनानि न'आव थानो जेबो सिमां सुजुनांला खारन आंसो टाक्लानि हिनजाव जाहैसिगोन नों नङा नों हिनजाव नंला नोंखौ होखारहरसिगोन आंनि सनाया आंनि सनाजों थाबाय थानो मोनगोन होनना सानदों नामा सनाया हिनजावखौल' होखारगोन सानदों ना मायो फिसाजोखौ होखारगोन सानदोंना सानाखै बियो हिनजावखौल' होखारहरबा जाया फिसाजोखौबो होखारहरनांगोन लाखियो आङो लाखिसाबबाया आंनि न'आव मालायनि फिसाफोरखौ रावनिबो फिसा फिसिनो हाया आङो आंनि फिसा फिसौखौल' फिसिगोन बेनि अनगा रावखौबो फिया आरो रावखौबो अनखाया आङो आंनि फिसा फिसौखौल' अनखागोन आङो मालायनि फिसाफोरखौलाय अननानैलाय माला मोनगोनसि आङो नांसाबबाय आंनो रावनिबो फिसा खेबसे फनखौनो खालायनायानो हामगोन नामा नांला दे दा उन्दुबाय खोना बिसोरो हरबो जासोबाय बोथोराबो गाज्रिथार नै दासो अखा हागाबाय लाइनबो फैयाखैलै दाला मबाइलाबो बारा चार्ज गैला उन्दुनोसैलै उन्दुनो ओंखारजोबाय
अखाया जेरैबायदि गोसा हाखादो गाबोनहालागैबा हागागोन ना हागाया गाबोन न' फाहामनो नागिरबाय गैया फाहामनोनो हानाय नंला खोना ओंलै आब' आंबो गाबोन न'आव थांनो नागिरबाय दा अखाया हागायाबा बोरै थांगोन दिनै साथाबो लाबाखै आङो हागाबालाय मोजां जागौमोन आंबो न'आव थांनो हागौमोन नोंसाबो हाजिराफ्रा न' फाहामनो फैनो हागौमोन ओंलै गायदे आगै हागाबा हामगौमोन अखायाथ' जेरैबायदि हाखादों आब' माथो हागानायनि स्टाइलानो नङा सप्तासेसो फैखागोन खोना अखाया मिथिया दा सप्तासे फैबाथ' बन्द' गैया मा जागोन दा फोजोंसाराबो गेस होफैनो होननाया होफैगोन ना होफैलाबा होफैबालाय मोजां जासिगौमोनलै गेसखौ लायासो सानदोंमोन आङो नाथाय लासिगोनलै आङो एसेबां खस्थ' माथो फोजोंसारा दा दिनै फनखौनो खालायासै रिंटनखौनो गाबनाय खोनायासै माथो आंनो खेबसे मिस कल हरनि र' ना उन्दुबायसो उन्दुवाखै दे बेयो थाब उन्दुखाया फोजोंसारा दाखौ जोंफोरनि गुमै खालायना होदोलै आब' गुमै खालामनाय माने बुजियासै आङो गायदेयाखै माने बिबारि आब' नोङो फोजोंसाराखौ लादों गोसोथोदो आदासो होनो आङो बेखौ दायो मा आदा सादा दङलै लादो मा खारै आब' आदानिफ्राय हौवा बानायना लादोलै आब' लादो आदा सादा होननांलालै आब' बेखौ नाम खारिब्रा नाम फोजोंसार होननानै नंगौ फनखौनो खालायाखै र' बियो आङो खालायो खेबसे दे लगेरा हो बेस्ट ब्लाक आं बायसिखौलाय फोजोंसारा अबाव गोसथोनोलै फरायनायबो गैया आंहा जेबोआनो गैया मालाय बियो बिए एमए पास जानाय आङो आरो आन्दारनाय आं बायसि फरायि मानसिखौलाय अबाव गोसथोनोलै मिस कलखौनो हरनि र' खेबसे थामजिथा मिस कल माला एसेबां फन खालायनाय आंखौ आङो माथो खेबसेबो खोनायासै आयु गाज्रिसो मोनसिगोन खोना आंखौ दा मा बा सानखौ आंखौ दा बेथोनोबा आं खेबसेबो खोनामाराखैलै आयु माथो साइलेन्टसो जाना दङ सोर खालायना दोननाय साइलेन्ट बै बाबुआनो खालायना दोनदों खोना रोङाबो थुब्लाबायो ओरैनो आयु माथो चार्जबो गैया थसेल'सै लाइनबो गैया चार्ज होनो र' फनखौनो खेबसे खालायनायनि र' जेन थिनाय बाथ्राखौ खिन्थानो मोनबानो जागोन आङो नांदों र' मबाइलानो अफ जालांबाय गैलालै गाज्रिसो मोनसिगोन खोना बियो आंखौ फन खालायबा खालायनानै अफ खालायना लाबाय मबाइलखौ होननानै अखायाबो माला हागागोन लाइनाबो फैला दा अखा हागाबासो फैसिगोन खोना दाबा माला लाइन फैगोन बाथ्राखौ खिन्थानो हाबा मोजां जागौमोन दा आंखौ गाज्रिसो मोनना थागोन बियो उन्दुनोसै दे माथो खालायबावनो आयौ फिवा गिसियो रखरा आङो बिदि खालायबा ओंलै बोरै मोफ्लामखादो आंबो गिनाय मोनसे बिदि खालायबा आयौ फिवा आरो मोफ्लामबावबाय बिबारिया सानसेबो बिदि खालायामोन माथो आंखौ दिनैलाय मा जामारखो एसेबां फन खालायबाय रिसिभखौनो खालायासै ओमफ्राय आरो गावगाया मिस कल हरनानै मबाइलखौनो मानो अफ खालायना लाखो बिदिलाय मानो खालायखो आंखौ गाज्रि मोनदोंबालाय गाज्रि मोनदों होनना बुंना लानांगौ ना गोसोखौनो बोरैबासो मोनबाय आङो थानोनो सुखुला आं दा मानो गाज्रि मोनमारखौ बियो आंखौ आंथ' जेबो गाज्रि मोननाय बाथ्राखौनो बुङाखैमोन दिनै हरसेया उन्दुखौनो लांनाय नङा आङो ना मायबाफोरसो प्रब्लेम जादों लाइनबो गैया अखा हानायखाय लाइनबो फैयाखै ना चार्जसो गैया बिनि मबाइलाव आरो जुदि चार्जआनो गैमारा आंखौलाय मानोथ' मिस कल हरगौमोन आरोथ' आरो आङो एसेबां बार फन खालायदोंमोन रिसिभ खालायगौमोन ना खेबसेबाबो मिथिला दे आरो माबा जाखो ना दहायो फन खालायनायाव खोनायाखैमोन बियो मायबाफोरसो खामानि मावबाय दंमोन खोनाखै जानि दहायो बेनिखायनो रिसिभ खालायनोबो हायाबो जानो हानाय र' मोनसे बाथ्रा बिसोरनि न'आव बिबारिल' गैयाना गुबुनबोथ' दंबावो बिनानाव दङ फंबाय दङ आरोथ' गायदेयाबो दङ बिसोरोथ' रिसिभ खालायगौमोन ना खिजानिबा बिबारियानो रिसिभ खालायनो होआखै खोना आंखौ मायबा गाज्रि मोनथारदो बियो बेनिखायनो बिदि खालायबाय थादो नङाबाथ' सानसेबो बिदि खालायामोन आंखौ दिनै हरसेया बेखौनो सानबाय थासिगोन आं दा आं बोथोराव लांनायानो नंला दिनै बेखौनो सानै दा सोरांलायगोन खोना आंहा दिनै उदैयानो बुद्दांदां जालायबाय आंहा एसेबांथ' जादोंना नोङो दिनै ओंखामखौ ओंहायै दिनै आलु फ्राय मोननायखाय मार बुरजा जाखाबाय आं ओंखामखौनो नै एसेल'सै दे जाजोबथार ओंखाम जानांगौ फिसा होनबासो देहाफोरा मोजाङै थायो
ओंखाम जायाबा देहाफोरा गाज्रि जालांजोबो आयै थेवब्लाबो ओंखाम गोजाबा खुहाबथाराना बेबायदि भाजाफोरा थानांगौ होमबासो ओंखामा खुहाबो एसे ओंखाम गोजाबालाय बोरै जानो दोननाय आयै आलु भाजाखौ गाबोनबो जानो दोननाय गाबोन फुङाव मार गोथाव मोनखादों आङो दे दोनखादों दे माइ फिसा नै ओमफ्राय आयै आफाया ओंखाम जाबायना जायाखै नै नोंसो आफाया दिनै उदैयानो गाज्रि जादोंनो दानो जाथ'आनो माथो जानानै उदै गाज्रि जालायखो आफानियालाय मोनथिया मा जादोंमोनबा सकाव थांनानै मालाय हारसिंनो जालु जाला जाहैबाय थायोना जोंनोसो लाबोआ आयै आलु फ्रायखौ एसेबाबो दोनना दे गाबोन फुङावनो जागोन जोंहा दे दोनगोन दे फिसा जानो हागोन दे गाबोनो गाबोनो जानो आलु फ्राय दोनदों नोंसोरो गाबोन फुङावनो गेट आउट खालायहरखागोन नोंसोरखौ मोनजागोन दे नोंसोरो आलु फ्राय नोंसोरनि न' नंला बियो सना रांखावरि आरो आंनिसो सना रांखावरिजों आंहा जमा जमानो संसार जानो मोनसिगोन अननो मोनसिगोन सना रांखावरिखौ नोंसोर अबाव थैहैनो थां आंहा नोंसोरजों जेबो लोब्बा गैया आंहा सना रांखावरिजोंसो लोब्बा दङ जा दिनैनो बेसेबां जाना लाखादो जानायबो बिमा फिसा गाबोननिफ्राय नोंसोर बे न'आव थानो मोनला गेट आउट